खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों नैबे सप्तानि माखासे स्किमफोरनि बागै गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों जेरै नैबे अरुणादय स्किमनि 9000 फैसा सोनायनिफ्राय जागायजेननानै दंफां गायनायनि 10000 फैसाखौ नोंथांमोना मोननो हायै दा बिनि बागै आं माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों आरो बिनिफ्राय सरकारि फायखानानि फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन सरकारि न'खौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन सरकारि न'नि थाखाय आरोबाव माब्ला गोदान एप्लाइ जागोन दा बेजों लोगोसेनो नैबे जीवन प्रेरणा स्किमनि फैसाखौ नोंथांमोना बुंहरदों सोरबा मोननो हायाखै होननानै दा बिनि बागैबा नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो जोंनि नैबे हाग्रामा महिलारि बिथार दैदेननाय बिटिसि सरकाराबोथ' नोंथांमोननिसिम दासान्दि फैसा होगासिनो दङ जेरै लाइमोनफ्रा सासेयाव 2 लाख करि फैसा मोननो हागासिनो दङ सेल्फ हेल्प ग्रुपफोराबो 15000 फैसा मोननो हागासिनो दङ गोरिब न'खराबो 10000 करि फैसा मोननो हागासिनो दङ दा बेफोरनि बागैबा नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों बयबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बिनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनोबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलाय होननानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोननो हायो आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम नैबे अरुणादय स्किमनि 9000 फैसा सोनायनि बागैनो खोन्थाहरनोसै नैबे मार्चनि 10 थारिखआव गासै 40 लाखनि खाथियाव पुरा आसामावनो 9000 फैसाखौ मोननो थांगासिनो दङ महिलाफोरा दा बिनि गेजेरावनो जायफोर नोंथांमोना दाख्लै बावैसो गोदान एप्लाइ खालामनाय दा नोंथांमोनाबो मोननो थांगासिनो दङ जेनेबा जायफोर नोंथांमोना लाकिलि बोरैबा खाफाल दङबा जुदि नोंथांमोना सेलेक्ट जाफ्लांबायबा नोंनि नामा बेनिफिसियार लिस्टआव फैबायबा अब्ला नोंथांमोनाबो नैबे 9000 फैसाखौ मोननो थांगासिनो दङ दा नोंनि सायावसो बे सोनारसिगोन नोंबा जेनेबा सेलेक्ट जाफ्लांखोना जाफ्लाङाखै जेनेबा नोंथाङाबा सेलेक्ट खालामजागोना जायाखै बे नोंथांनि सायावसो दायो सोनारसिगोन दा जिखियानो जाया मानो जायफोर नोंथांमोना दाख्लै बावैसो गोदानै एप्लाइ खालामनायमोन दा नोंथांमोना एसे खबर लालायबानो जाबाय नोंनि नामा बेनिफिसियार लिस्टआव फैगोन ना फैयाखै बेफोरनि बागै मानो होनोबा 2 लाखनिबो बांसिन मानसिफोरखौ आरोबाव दाख्लै बावैसो गोदान एप्लाइ खालामनायनिखौ एड खालामना होनाय जादों मोनफ्रोमबो समस्थियावनो जोंहा हिमन्त नैबे आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नोंथांमोननिसिम माने बेबायदिनो बारायना होलांबाय थादोंमोन नालाय बबेबा समस्थियाव 2000 बारायलांदों बबेबा समस्थियाव 3000 बबेबा समस्थियाव 5000 आरोबाव गोदान अरुणादय स्किमनि एप्लाइ खालामनायनि थाखाय बिथाङा गालांदोंमोन बे नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि दंफां गायनायनि 10000 फैसानि चेक राननायनि मिथिङावनो बिथाङा बे बाथ्राखौ नोंथांमोननिसिम फोसावलांबाय थादोंमोन दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना गोदानै एप्लाइ खालामबाय दा नोंथांमोननि नामाबो जेनेबा बेनिफिसियार लिस्टआव फैबायबा नोंथांमोनाबो नैबे 9000 फैसाखौ फैबाय थानाय मार्चनि 10 थारिखआव मोननो थांगासिनो दं दा बेखौ नोंथांमोना गासिबो मिथिना लाबानो जाबाय दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना नैबे अरुणादय 1.0 अरुणादय 2.0 अरुणादय 3.0 नोंथांमोना माबायाव थांनाय डिसेम्बरनि 12 थारिखआव 1250 फैसा मोनबायबा नोंथांमोनाथ' टेनसन गैखायानोसै नैबे 9000 फैसाखौ 100% नोंथांमोना मार्चनि 10 थारिखआव मोननो हाखागोनखा नाथायबा आदारा बेंक एकाउन्टजों लिंक थानाय जाथारनांगोन दा बे जाहैबाय जोंहा अरुणादय स्किमनि 9000 फैसानि आपडेटआ दा बेनिफ्राय नैबे दंफां गायनायनि जा नोंथांमोना 10000नि चेक मोननो हादों दा नोंथांमोना आंनिसिम गोबांनो बुंहरदों आरो माने जोङो चेकखौथ' मोननानै गावबागावनि बेंकनि ब्रान्सआवबो जोङो हैबावबायसो डिप'जिट जों खालामहैबाय अब्लाबो जोंनि बे बेंक एकाउन्टआव 10000 फैसा हाबफैयाखै होननानै नोंथांमोना आंनिसिम गोबांनो बुंहरदों बेथ' नंगौ बाथ्राया नोंथांमोना गोबांनो चेकखौ सिगाङावनो मोनबाय सोरनाबा नोंथांमोननिया मास मोनसे बारलांबाय सोरनाबा मास मोननैयानो जालायलांबावबायसो अब्लाबो नोंथांमोना 10000 फैसाखौ बेंक एकाउन्टआव मोननो हानाय जायाखै दा बिनि गुबै माखासे जाहोनफोर दङ गोबां मानसियानो चेकखौथ' मोनबाय नालाय दा बिनिखायनो बेंकआवबो जोंना आरो बांसिन महिलाफोरनि एकाउन्टआ नैबे गावलिया बेंकआ जायो नैबे आसाम ग्रामीण बिकास बेंकनि नोंथांमोननिया एकाउन्टआ जायो दा बेहाय गोबाङानो चेकखौथ' हैबाय दा बिनिखायनो बेंकनि मानसिफ्राबो खामानियाव मावनो थाखाय एसे बिथांमोनाबो प्रब्लेम जाबाय दा जेखायनो जाया मानो अब्लाबो नोंथांमोनाथ' दिनैसिमहालागैथ' मोननांसिगौमोन नैबे 10000 फैसाखौ दंफां गायनायनिखौ मास मोननै मास मोनथाम गाहाम बेबादिथ' लाया नोंथांमोना बेखौथ' मिथिखागौ दा बेनिखायनो नोंथांमोना जेब्ला बेंकनि ब्रान्सआव नोंथांमोना थांनानै चेकखौ हैदोंमोन डिप'जिट नोंथांमोना खालामदोंमोन बै समाव नोंथांमोना मोनसे स्लिप एबा रिसिप्टखौ नोंथांमोना बेंकनिफ्राय निस्सय मोनफिनदों जानांगौ दा बेखौ नोंथांमोना लानानै गावबागावनि बेंकनि ब्रान्सआव नोंथांमोना थांफिनबानो जाबाय जुदि नोंथांमोननि बे फैसा हाबैया मास मोनसेनि बारबायबा बिनिफ्राय नोंथांमोना खबर लायदो आरो बेंकआव नोंथांमोना थांनानै जे आं बेबादि चेक
डिपजिट खालामदोंमोन माथो दिनैसिमबो आंनियाव फैसाया बेंक एकाउन्टाव हाबफैयाखै 10,000 फैसाया होनना नोंथांमोना बेंकआव थांनानै खबर लाहैबानो जाबाय निश्चय नोंथांमोना माखासे आपडेटखौ मोननो हागोन दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय जायफोर नोंथांमोना नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोर जायफोर नोंथांमोना दंफां गायनायनि 10,000 फैसानि चेकखौ मोननानै बेंकआव डिपजिट नोंथांमोना खालामहैबाय बिनिफ्राय समा बारलांबाय मास मोनसे जालांबाय मास मोननै जालांबायबा नोंथांमोना गावबागावनि बेंकनि ब्रान्सआव थांनानै खबर लाहैबानो जाबाय आंनिया मानो दिनैसिमबो फैसाया हाबाखै नैबे दंफां गायनायनि 10,000 फैसाया होननानै नोंथांमोना नैबे चेकनि रिसिप्ट जा मोनो बेखौ नोंथांमोना लानानै थांनानै खबर लाहैबानो जाबाय गावबागावनि बेंकनि ब्रान्सआव दा बेखौनो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय आरो बिनि अनगायै नोंथांमोननियाव जेबो राहा गैया मानो होनोबा सरकारथ' नोंथांमोननिसिम चेकखौ होखाबाय नालाय मात्र नोंनि बे बेंकनि सायावसो सोनारदों बे 10,000 फैसा हाबफैया दा बिनिखायनो बेखौ बेंकआल'सो मिथिगौ सरकारा बिनि सायाव जेबो थालखौनो लायाखै दायो दा बिनिखायनो नोंथांमोना गावबागावनि बेंकनि ब्रान्सआव थांनानैसो बिनि सायाव एसे खबरखौ लाहैनांसिगोन दा बेखौ नोंथांमोना गासिबो दायो मिथिना मोनबाय जानांगौ दा बिनिफ्राय बांसिन प्रब्लेमा बेनो आरो नैबे गावलिया बेंकआनो जोंनिया महिलाफोरना बांसिन बेनो जायो नालाय दा बिनिखायनो माने बेनानो आरो बे गावलिया बेंकनियानो बांसिन माने गोबाव सम लानायखौ दायो आङो मिथिना मोननाय जादों SBI फोरनियाथ' मालाय हाबगासिनो दङ दाबो दंबावो सोरनाबा SBI नियाबो अब्लाबो माने बांसिन नैबे गावलिया बेंकनियानो माने गोबावसिन सम लानायखौ दायो आङो मिथिना मोननाय जादों आरो नैबे 10,000 फैसाया हाबनायनि बेलायाव दा बिनिफ्राय फैदो नैबे सरकारि फायखानानि बेलायाव नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बे सरकारि फायखानानि बेलायावथ' नोंथांमोना मिथिखागौ न'खरसेयावनो सानै साथामनि नामा बेनिफिसियाल लिस्टआव दङमोन दा बेफोरखौ दानलु दानला खालामनाया सोलिदों होननानै आं बेखौ मिथिना मोननाय जादों दानलु दानला माने न'खरसेयावथ' सानै साथाम बेबादिथ' मोनथावना नङा नोंथांमोनाबोथ' मिथिखागौ दा बिनिखायनो बिथांमोना एलिजिबोल मानसिफोरखौल' दायो सेलेक्ट खालामनाय हाबाफारि बेबादि मावदों आं बेबादि खोनानो मोननाय जादों 100% नंगौना नङा आं बेखौथ' बुंनो थांला दा जेखियानो जाया मानो जादोंबो जानो हागौ जेनेबा सिगांनिफ्रायथ' जों बेखौ खोनाखादों जेनेबा न'खरसेयावनो सानै साथाम मानसिफ्रा सरकारि फायखानानि थाखाय एप्लाइ खालामदों दा बिनिखायनो जोङो गोदानै भेरिफिकेसन खालामदों बायदि बायदि जों नायफिनदों होननानै जों सिगांनिफ्रायनो खबरखौथ' मोनखादोंमोन दा बिनिखायनो जानो हागौ खोमा बे बाराव न'खरसेयाव जेनेबा सानै साथाम थानायफोरखौ सासेफोरनोल' होनो थाखाय दानला दुनला बेबादि खालामदों जानो हागौ दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना इलेक्सननि सिगांथ' नैबे सरकारि फायखानानि फैसाखौ मोननो हानाय नंला नोंथांमोना इलेक्सननि उनावसो सरकारि फायखाना बानायनो थाखाय 12,000 नोंथांमोना फैसाखौ मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय आरो जायफोर नोंथांमोना दाबो गोदानै एप्लाइ खालामाखै गोख्रैनो एप्लाइखौ खालामना नोंथांमोना दोनबानो जाबाय मानो होनोबा नोंथांमोना इलेक्सननि उनाव मोनगोना जोबोद चान्सआ बाराथार दा बे जाहैबाय जोंहा सरकारि फायखानानिया एसे गगा मोननानै दङ दा बिनिखायनो आंहा रायलायनायाव एसे नोंथांमोना आवाजखौबो एसे हमनो हाखादों जानांगौ एसे आङो गगा मोननानै दङ दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम बारा मोजाङै माने रायलायनानै नोंथांमोननिसिम भिडिअखौ लाबोनो हानाय जायाखै दा बिनिफ्राय फैदो नैबे सरकारि फायखानानि आपडेटआ बेनो सरकारि फायखाना नङा सरकारि न'नि आं फायखानानिखौथ' आपडेटखौ नोंथांमोननिसिम बुंखाबायानोसै सरकारि न'निया बे जाहैबाय नोंथांमोना इलेक्सननि उनाव आरोबाव जोंनि नैबे BTC-नियावल' एप्लाइ खालामनो मोननायनि जोंहा गोबां चान्सआ दङ मानो होनोबा हाग्रामा महिलारि बिथाङा नैबे प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा लोगो हमसिगोन एबा रायलायसिगोन मानो होनोबा जोंनि नैबे BTC-आवनो बिथाङा फैगोन नालाय प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा मार्चनि 13 तारिखआव होननानै बेखौ मिथिना मोननाय जादों मार्चनि 13 तारिखआव जोंनि नैबे BTC-आव फैगोन आरो दा बिनिखायनो बेहायनो बिथाङा हाग्रामा महिलारि बिथाङा नैबे नरेन्द्र मदि बिथांजों माने खोथा बाथ्राखौ रायलायगोन बादि आरो बिथाङा नोंथांमोननिसिम रादायथ' होदोंमोन नालाय जोंनि नैबे BTC-आव गोबाङानो सरकार न'खौ मोनबावनांगौ आं बिनि थाखाय गोदानै आरोबाव जाहाथे जोंनि नैबे BTC-आव एप्लाइ खालामना जायो बिनि थाखाय आङो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांजों रायलायगोन होननानै नोंथांमोननिसिम रादाय होदोंमोन दा बिनिखायनो गोबां चान्सआ दङ जोंनि नैबे BTC-आव आरोबाव नैबे MLA इलेक्सननि उनाव सरकारि न'नि थाखाय गोदानै एप्लाइ जागोना एबा सार्भे जागोना दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना दाख्लैबाव सार्भे जाखांबाय दा नोंथांमोनाबोथ' साननो नाङा गासिबो नोंथांमोना सरकार न'खौ मोननो हागोन बेबायदि साननो नाङा गोबां मानसियानो माने जब कार्ड गैयालासिनोबो गोबाङानो एप्लाइ खालामदों नोंथांमोनाथ' जब कार्ड गिबियावनो बानायग्रोनांगोन अब्लासो नोंथांमोना सरकार न'खौ मोननो हागोन जायफोर बिथांमोना सरकार न'खौ मोनखांनाय दा नोंथांमोनाबो गोबाङानो एप्लाइ खालामदों दा बिनिखायनो जाथावना नङा आजिखालि गासिबो डिटेल्सआ थाहैजोबखायो अफिसियेल बिथांमोननिसिम दा बिनिखायनो नोंथांमोनाथ' आसा लानो नांला जायफोर नोंथांमोना सरकार न'खौ मोनखांनाय आरोबाव नोंथांमोना खेबसेबाव सरकार न'खौ मोननो हागोन होननानै दा बेखौ नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंनाय जाबाय मानो होनोबा गोबाङानो गासै 30 लाख गाहाम मानसिफ्रा एप्लाइ खालामनाया मामुलि नङा
दा बेनिखायनो 30 लाख गाहाम बेबादि मानसिया सरकार न'खौ आरोबाव जोंनि नैबे आसामाव मोनला मात्र 1 लाख 2 लाख बेबादि मोनबावनो हागौ जोंनि नैबे आसामाव आरोबाव सरकार न'नि फैसाखौ सोयोबा दा बेखौ नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय गोबांनियानो दानलु दानला बेबादि खालामजागोन दा बे जाहैबाय बिनिफ्राय जिबन प्रेरणा स्किमनि फैसाखौ नोंथांमोना आंनिसिम गोबांनो बुंहरदों थाबथाना दङ माथो जोंनि दिनैसिम हाबाखै होननानै दा बिनि प्रब्लेमखौथ' मा बुंनो नोंथांमोना नैबे जिबन प्रेरणा स्किमनि अफिसियेल वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना कमप्लेन नाम्बाराव बेहाय जोङो हेल्पलाइन नाम्बार होनाय दङ बेहाय नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय गोबांनियानो माने थाबथाना दङ आरो मोननो हायाखै 2,500 फैसाखौ होननानै आं मिथिना मोननाय जादों बेनिखायनो नोंथांमोना कन्टेक्ट खालामहरलायनानै सोंहरलायनानै नोंथांमोना खबरखौ लालायबानो जाबाय मानि थाखाय नोंथांमोना फैसाखौ मोननो हायाखै बिनि बागै मानो होनोबा नोंथांमोनाथ' मोननांगौ जेबोथ' बे प्रब्लेम जानो नाङा दा बिनिखायनो खबर लानानै नोंथांमोना जायफोर फैसाखौ मोननो हायाखै नैबे जिबन प्रेरणानि 12,000 नङा 2,500 फैसाखौ नोंथांमोना गोख्रैनो खबर लाहरबानो जाबाय नैबे जिबन प्रेरणा स्किमनि हेल्पलाइन नाम्बारावबो नोंथांमोना खबर लाहर आरो गावबागावनि कलेजफ्रावबो नोंथांमोना खबर लाहरबानो जाबाय मानि थाखाय आंनिया बेबादि जादों होननानै नोंथांमोना सोंहरलायबानो जाबाय अब्ला नोंथांमोना मोननायनि चान्सआ दङ दा बिनिफ्राय बे जिबन प्रेरणा स्किमनि फैसाखौ आरोबाव नोंथांमोना नैबे मार्चआव खै थारिखआव मोनगोन दा बिनि जेबो खबर गैया दै दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना मास मोनफ्रोमबो बेबायदिनो 12,000 होनबाय थादों आंनिया माने 2,500 फैसाखौ नोंथांमोना मोनबायनो थानो हासिगोन नोंथांमोना जेबो टेनसन लानांगौनि गोनांथि गैला दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बेखिनि आपडेटखौ खोन्थाहरनाय जाबाय दा नोंथांमोना माबाफोर बे भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना सोंहरनो सानदोंबा माखौबाफोर नोंथांमोना मिथिना मोननो लुबैदोंबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बेनिफ्राय PM किसाननि फैसा सोनाया बेनो जोंनि नैबे आसामाव जेब्ला प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा फैगोन दा आसामनिफ्रायनो माने सोना हरगोन बायदि आरो फुरा माबायावनो भारतआवनो PM किसाननि 22थि किस्तिनि फैसाखौ अब्लाबो दिनैसिम जेबो अफिसियेलि डेटाथ' ओंखारना फैयाखै अब्लाबो नोंथांमोननिसिम बेखौनो बुङो आरो जोंनि नैबे आसामनिफ्रायनो नैबे PM किसाननि फैसाखौ सोना हरगोन दायो गोबां चान्सआ दङसै मानो होनोबा एसे उनावनो जोंहा आसामल' नङा वेस्ट बेंगलाबो तामिलनाडुआवबो मोनथाम जोंहा रायजोआव MCCआ नांनो थांगासिनो दङ इलेक्सन जानो थांगासिनो दङ दा बेनिखायनो बे इलेक्सन जानाय सिगांनो नोंथांमोना PM किसाननि नैबे 22थि किस्तिनि 9,000 मोनगोना जोबोद चान्सआ बाराथार एबा नोंथांमोना मोनखागोन आरो दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय एसे उनाव अफिसियेलि डेटा ओंखारना फैयोबा आं नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोना खोन्थाहरनाय जागोन दा बेखिनियानोमोन नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो शेयार खालामदो गोजोन्थों